Tring no tani sung oma ki kailai 1991 ni simi tini sik jora 35 bosor kanai ha hai phane le tangai notice of phane bini state by phane tani chini tring asuk chija ya ngai tong asuk recognize nya ngai tong tama jagao bu jeng asuk bisi kailai phai phane chini tring ro asuk chija ya ngai tong tring no sung bisi katal palai phaibo omo chini laibu mo tongoi tong bahaibo temani bangai tini hai jorawa asuk chija ngai tong pharibono tini wan sawina line kisa kok salawina line naidi जों tak thangnai nuka Nagaland no Hornbill Festival hone borok 25 years kosi phiaba borok naikhankana notice me India simi inya international porjonto se international ni borok si siwei tongo Hornbill Festival borok khaiwei tongmono phiaba tini hayo sungle 30 bosor sika naikha hai phanasi notice ni borok phanasi usung tring khaimani no saimani ya ngai tongo kachini galti boro jaga ngai tong tini hayo sung no goi tongo chini tring kaimani chikon khlaibu jot to area won kaibani digi thangai tongo ba haken kailaibu phaileibu kisung chikon si kailai phaibun ke chini ba khebo baire ni borok bai जों focus rojak nai ba जोंबो ता बयनो स्टेट हाइकेनो जों खाइमन खांकेनो जों काइसा लोकेशन चॉइस खाइनाय चिनो स्टेट बिसिंगो अरो जागावनो जत एलाकानि जत और काइछानो कतर खाइने इंटरनेशनल सिंगर ना होनाय नेशनल सिंगर ना होनाय लोकल नि बतंनाय के जों कतर खाइबै जों प्रोग्राम सनाम खांकेनो बमाय ओंगै थांखामुंना 21-22 तिनि हायो मोजागै दङ फियाबा वान सवैनायदि चिनि चिकन से जों काइलै दं जत जागा से काइबै दं के बाखि जों कतर सनावै माननाय जों बा कतर खाइ माननाय कतर खाइ मानियानि बाङैनो तिनि हायो नायैनायदि चिनि त्रिं चिकन के खाइबैनो डिसिप्लिन बो ग्रै ओंगै थाङो कबामा कना जा कबामा जागाव खाइजामनि जागा चाव नंलाय वालाय सगलाय लंका कालचार हाया खाइबै बो ओंगै थाङो कतर खाइबो चिनि प्रोग्राम संसामायनि बाङैनो बैनि अर जागानि बायबो जों सिजाय ओंगै दङो जों बैनो हास्टेराव जों रिकगनाइज खाइमेया ओंगै दङो को अमनो तैनो जों किसा वान सगै मानायलायनाय अमो तानि बाङै हाय ओंगै दं कर जागो तेसिन सालायखा अमो लाइबमा तै बुमो सुबो नांमानि जों अर न्यू इयार काइलायमनि बा हैप्पी न्यू इयार बा चिनि बिसि कताल नै काइलायमनि बम हाय नांलायमनिबो बम हाय जराबो मम चिनि बबा गरा बफोरनि सिमिबो त्रिं सनावै फायखा बफोर राजानि सिमिनोबो त्रिं सनामैनो बफोर जुद्ध पाइलायबो त्रिं हुमानि ताबो जों अर जागो एडी क्रिस्टाफ द त्रिं बम हायबो बाहेरनो तै जों नेक्स्ट भिडियो सालायसिनाय अमो बफोर सिमिबो जों चिनि बबा गरा खाइ फायजाखा चिनि बिसि सन बाहायनो 600 बाक्सा 34 बाक्सा 35 अमबो तमाबो गेव बफोर सिमि त्रिं बाहेर खाइजाखा तमानि बा खाइजाखा बाहेरनो तै नेक्स्ट भिडियो जों सालायसिनाय फियाबा जों रेकगनाइज खाइनि बाङै चिनि फेस्टिवल जों कटर बेबेसि जानि बाङै जों वान सक थाइलायो चिकन काइयो काइसो कटर केनो स्ट्रंग खाइबैनो नेशनल इंटरनेशनल सिंगर ना हावैनो जों जत्तो बाय जों सिजागानि तिनि हायो नाङै दं हा सो हामबाय आनि ओ भिडियो वान समनो नों जाजाखे शेयार खाइदि जत्तो जागाव लाभ यू